केन्डिडेट जानानै आंनोनो भट होनानै लानो मोननानै जोबोद मोजां मोनदों आरो आं जि नुदों आंनि केन्द्रआवबो आरो गुबुन गुबुनाव दासिमहालागै माने आंनि केन्द्रआवथ' 80-20 80% BPFनि आरो 20%आ गुबुन गुबुन दलाव दङ। दा जों नुनो मोनदों जे बिटिसि बाकिया नैबे इउपिपिएल सरकारनि प्रति जि अनास्था माने गोसोआव साननानै लाबाय बिसोरनि सायाव बिसासानो गोमाबाय जे आगोलाव 2020 सनाव जेरैहाय गोदै खोथा बुंदोंमोन बहुत मावगोन बहुत जागोन खोथा बुंदोंमोन प्रतिश्रुति होदोंमोन जेबो मावाखिसै ओरैबायदि मावाखिसै 4 बोसोराव सासेबो चौकीदार साख्रिबो होआखिसै जायनि थाखाय दिनै लेखा फरायनाय कलेज स्टुडेन्टस इउनिभार्सिटि स्टुडेन्टसफ्रा फ्रास्ट्रेसन फैदों जे बेबायदि दल जाय दला जोंनो माने एलपि स्कुलनि मास्टारबो साख्रि होनो हायाखिसै चौकीदार साख्रिबो होनो हायाखिसै बे दलखौ पावाराव दोननांगौब्ला मा जागोन बिनि थाखाय गासिबो यांस्टार्सफ्रा इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआव फैनानै दा भट होनो थाखाय रेडि जादों रायजो राजाफोरनो जेरैबायदि बहुद माने होगोन मावगोन होननानै बुंदोंमोन जेबो मावाखिसै बरन्स इभिक्सन खालामनायखौ नुबाय जि न' बानायदों बेखौ दाबो बे 4 बोसोरावबो कमप्लिट खालामाखिसै थाखाल' लाङो बेफोर कमप्लेन खालामजोबदों रायजो राजाफ्रा आरो बेनि थाखाय इउपिपिएलखौ मुगैबाय बिसोरनो भट होआ गासिबो दांगोलावनो होगोन बेसेबां मार्जिनखौ एक्जाक्टलि बुंनाया बे थिग जानाय नङा खिन्थु 70-30 70% बिपिएफआ मोनगोन 30%खौ गुबुन गुबुन दोलोफ्रा रानना लागोन नोंथांखौ 30% भट मोनगोन होननानै नोंथाङा मा बुंगोन 30 माने 30% बे उल्था नोंथांमोना बयबो मिथिगौ गामियाव थां टाउनाव थां हौवाफोरनाव सों हिनजावफोरनाव सोङो आदिबासिनाव सों नोङो गुरखाफोरनाव सों बा ख्रिस्टाननाव सोङो नोङो हिन्दुनाव सों मुस्लिमनाव सों बयबो बुंगोन नांगोल गतिके जयन्त महिलारिया जि आसा खालामदों बेना एसेसमेन्टआनो भुल बिथांनो रावबो भट होआ इउपिपिएलनि जिखिनि थाखायाव उन्दुनाय एबा थाखा राननाय बेयो मोनसे बेथ' अत्यन्त गाज्रि बिराद गाज्रि बियो डेफिनेटलि गोग्लैगोन सोरनि फैसा रायजो राजाया मानो गाज्रि मोना जानो बयबो मुगैदों दिनै नोङो माबायाव नाय बेसेबां माने कमेन्ट होनानै हरदों बिसोरनि बे खामानिखौ सासे हिनजावा थाखा नुनानै बे रोखोम माने फैसा सायाव उन्दुलायनाय सेंग्राफ्रा फैसा सायाव उन्दुलायनाय सोरबा चेयारमेना फैसा सायाव उन्दुलाय सोरनि फैसा बेलाय बेथ' बिसोरो फाथो फाननानै मोननाय फैसा नङाना बिसोरथ' साख्रिबो मावा बिसोरथ' कन्ट्रेक्टरबो नङा बहा मोनदों फैसाखौलाय बे जाहैबाय बिटिसिनि फैसा बिटिसिनि फैसाखौ बिसोरो खायदायै बायदायै लुथिदों आरो बे लुथिनानै गाव गावनि गारि घोड़ा न' बां लुनायाव बेबहार खालामदों आरो माखासेखौ दा भट बायनो थाखाय गामि 500 थाखा राननायनि सिमां नुदोंमोन जोङो गोबांखौ हमबाय प्रसासना जुदि हमोमोन बहुद इउपिपिएलनि मावथिफोरखौ हमनानै जेलाव सोनो हायोमोन नैथि पजिशनाव सोर थागोन नैथि पजिशन थार्ड पजिशन आं बेफोरखौ एसेस खालामाखै जोङो देरहागोन 70% भट लानानै गर्जन मुसाहारिया बुंदोंदि बिपिएफ थगायनायनि थाखाय एबार भट मोननाय नङा होनदों बिपिएफआ थगायनाय बिपिएफआ माखौ थगायदों बिथाङा जेबो मिन्थिया बियो फरायसाफोरखौ थगायदों दा जे सुपार 50 होनदों बे सुपार 50आ प्रमद बर' बानायाखै इउपिपिएल बानायाखै नोंथांमोनहा मोजाङै बेखौ हगारनानै हो खाम्फा बरगयारि बानायदों हाग्रामा महिलारिनि दिनाव 2016 सनावनो आङो 25 जन मेधाबि छात्र छात्रिफोरखौ सेनियर आइएएस सेनियर आइपिएस फोरनि दारैहाय सिलेक्शन खालामनानै दिल्लीयाव आङो इउपिएससि कचिंनि थाखाय फाथायदों आरो बेनि थाखाय जोङो सासेयाव 3 लाख इनभेस्ट खालायोमोन बेनि उनावहाय जोङो जायफ्रा मेट्रिकआव 75 to 85 मार्क्स लादों बिसोरनो जोङो 10,000 करि स्कलारशिप होदोंमोन 85 एन्ड एबाभ मोननायफोरनो 15,000 जोङो स्कलारशिप होदों पिएइचडि खालामनाय एनआइटि खालामनाय स्टुडेन्टसफोरनो जोङो 1 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों आइआइएम खालामनाय आइआइटि खालामनाय मेडिकेल फरायनाय बिसोरनो जोङो 2 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों जायहा मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड खालामदों बिसोरनोबो जोङो 3 लाख जोङो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों बेफोर खामानिखौ गासिबो जों खालामबोजोबदों दा बिथांमोनहा 25 नि जायगायाव 50 जन खालामदों मोजां खोथा खिन्थु बेखौनो नामाकरन होनानै सुपार 50 गावसोरसो खालामदों जों खालामाखै होननानै बुंदों रायजो राजाफोरनि सिगाङाव जेसेबांखि बुङा मानो इन्टेलेक्चुयेल्सफ्रा गासिबो मिन्थिजोबगौ जे बे खामानिखौ खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिनि दिनावनो खालामदों